खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर सन्मिलन गोख्रों रैखाथिनि गेजेरजों 23 आरो 24 एबा दिनैसिमहालागै साननैनि हाबाफारिजों खुंजानाय राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर सन्मिलनखौ मैया फुंनि 10:30 रिंगायाव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। मख'नो गोनांदि बे जथुम्माखौ सा-सानजा ओनसोलखौ गोहो खाबुनि मिरु महरै गायसननायनि थांखिजों खुंफुंनाय जादों। बेजों लोगोसेनो नखरारि आरो मुलुगनां रां फाथायग्राफोरखौ गोसो बोहोनाया बे जथुम्मानि गुबुन मोनसे थांखि। बे जथुम्मायाव गुबुन गुबुन सावरायनाय मेलफोर खुंनाय जागोन जेराव बे जथुम्मायाव मिरुनि मन्थ्रिफोर, रायजो सोरखारनि मन्थ्रिफोर, लाइमोन फालांगिरिफोर आरो रां फाथायग्राफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे सन्मिलननि गेजेरजों आबाद, दावबायनाय, आखाइ इसान, सावस्रि सिबिथाय, सोलोंथाइ आरो रोंगौथि जौगाथाय, रंजानाय, गेलेमु बिथिंनि बायदि बायदि बिथिंफोरनि सायाव रां थिसननायनि सायाव सावरायनाय जागोन। मख'नो गोनांदि बे जथुम्मायाव बाहागो लानायजों लोगोसे जाफुंसार फालांगिरि रिलायेन्स इन्डास्ट्रिनि चेयारमेन आरो मेनेजिं डिरेक्टर मुकेश अम्बानीआ भारतनि सा-सानजा रायजोफोरनि जौगाथायनि थाखाय फैगौ 5 बोसोराव 75,000 कौटि रां होनो थाखाय फोसावदों। गलाघाटआव गोबां सुबुंफोरनि अजद होनाय बादियै पुलिसआ न'भारा होग्रा बिगोमाफोरनाव सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जादोंमोन जेराव बे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों देहा फालांगि खालामग्रा 3 आइजोफोरखौ हमदों। गलाघाट जिल्लानि कमरबन्धा पुलिस बिफाना हमनो हादों बे 3 आइजोफोरखौ। दायो न'भारा होनायनि मुङाव गोबां न'भारा होग्रा बिगोमाफोरा बेबादि मोनसे मुगैथाव बेफार खालामनायनि गोख्रों अजद थिखांदों। मख'नो गोनांदि गलाघाटनि ओनसोलनि सुबुंफोरा बेनि हेंथायै सिगाङावनो गोबां अजद दैखांदोंमोन नाथाय पुलिसआ दायो बे सिग्रोमनाय हाबाफारियाव 3 आइजोफोरजों लोगोसे न'भारा बिगोमा बुबुल बक, राखि गगৈ, हेमन्त बरा बिसोर 3खौ पुलिसआ खादों होननानै खौरां मोननाय जादों। फिन आरोबाव समाजारि बिजोङाव पाकिस्तान हादरखौ मदद खालामग्रा सासे सुबुंखौ खादों पुलिसआ। हमजानाय सुबुंनि मुङा आमिरुल इस्लाम आरो आमिरुल इस्लामआ इन्स्टाग्रामाव आइ लाभ इउ पाकिस्तान लिरनानै पस्ट होदोंमोन। बे पस्ट होनायनि दायाव दायो आमिरुल इस्लामखौ खादों पुलिसआ। बिलासिपारा सनामुखियाव सासे उन्दै बैसोनि खुदियाखौ फख्रियाव गबोनानै थैनाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों गामिनि रायजो-राजाफ्रा। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै गथ'साया फख्रि जिङाव गावनि लोगोफोरजों गेलेबाय थानाय समावनो हरखाब गादलिननानै फख्रियाव गोग्लैनानै जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय खुदियाखौ दुधनाथ गामिनि आमिना खातुन होननानै सिनायथि होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आमिना खातुनआ 1 थाखोनि फरायसामोन। जाथाय जानाय उनाव खौरां मोननाय लोगो लोगोनो उनाव पुलिसआ थांनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो होननानै मिथिनो मोननाय जादों। मार्घेरिटा फरायसालिनिफ्राय सासे फरायसाखौ किडनेप खालामदों दुथां सुबुंफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला फरायसाफोरनि गनाय समखौ नायनानै स्कुलनिफ्राय ओंखारनाय समावनो गंसे गारियाव दिखांनानै लानानै थाङो अजय देबनाथ मुंनि सासे सुबुंनि फिसाजोखौ। दायो नखरनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ हमनानै फिसाजोखौ लाबोफिननो थाखाय थानायाव गांसे एजाहार थिसननाय जाबाय होननानै मिथिहोदों। गंसे गोजाम काटमिलनि साखाथियाव गोदोनायाव दौलें लागायनानै थैदों सासे आबिदुर रहमान मुंनि सेंग्राया। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हायाखैब्लाबो नखरनि सुबुंफोरा गावनि मोजां मोननायनि थाखाय थैदों होननानै सन्देह खालामदों। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसआ गोथैखौ बोखांहैनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो आरो बेनि सायाव दायो नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्डजों खुंजानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जौसिन 10थि एबा टप 10 मासि आवग्रिनो हानाय गासै सा 13 फरायसाफोरनो मैया 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थाखौ तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि बिष्णुराभा भवनाव सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों मान बावनाय आरो बान्थाखौ गथायनाय जायो। थिखानाय हाबाफारि बादियै बान्था गथायनायनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मैयानि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डनि लेङाइ मासिगिरि रुक्म गुहाय बरुवा बिथाङा। बेजों लोगोसेनो जर'खा आलासि महरै बाहागो लाबावदों नुनमाथि गुवाहाटी आसाम जातीय बिद्यालयनिफ्राय फारियै दिलीप कुमार दत्त चौधुरी, गोरायुं धनसाय मेथि आरो सोलोंथाइ मावख'गिरि रोहिणी गस्वामी बिथांमोना। बिसोरजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारी, गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं प्रणब मेथि बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव दिपेन बर' बिथाङा गावखौ बिजेपि दोलोआव हाबसिगोन होननानै खौरां बिजोङाव गोसारनायनि सायाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव आं दिनैसिम दङ आरो जेब्लासिम थागोन एबसुनि खामानि आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमाङा अरायबो थागोन आरो बेनि बिथिङाव बायदि रोखोमनि गोबां सरसा फैयो नाथाय दा जेबो गैया आरो खौरां बिजोङाव आंनि मुं लानानै
राजखान्थियाव हाबनायनि गोबां खोथा बुंनायखौ आंबो नुदों, नाथाय आंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया आरो बेफोरनि फारसे आं साननांगौ गैया होननानै आं गाव सानदों। उननि समाव मा जायो, मा थांखि लानाय जायो बेखौ आं उननि समाव रायजो राजाफोरनो फोरमायगोन होननानै बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। राजस्थाननि श्रीगंगानगर जिल्लायाव भारत-पाकिस्तान सिमायाव मोनसे अपारेशनाव सिमायाव थानाय रैखाथि हान्जा BSF जवाना 5 कौटिसो रांनि 1 किल'ग्राम हेर'इन आरो गंसे ड्रनखौ बोखांनो हादों। जानो गोनां BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैनायखौ नोजोर बोनानै मैया 9 नं बनरगाव ब्लक BPFनि अफिसखौ बेखेवबाय। मैया चन्द्रपारायाव 9 नं बनरगाव ब्लक BPFआ गोदानै अफिस बेखेवनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा BPF दोलोआव आखाइ हमफैदों होननानै फोरमायथिदों कुमुद चन्द्र नार्जारिया। रायजोआव थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां ओनसोलफ्राव दैबानाजों भुगिनो गोनां जादों। बेनि गेजेरावनो उत्तर प्रदेशआव गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव गोबां जिब-जुनार खहा जानायजों लोगोसे गासै सा 49 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। बर' कछारी अनसाइ गाव हायुङारि खुंथायनि सिङाव थानाय सिमेन्ट-सापरि SB गोजौ गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव हारिमु जौस्रां लुफुंनो थाखाय बर' कछारी अनसाइ गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा गाहाय खुन्थियाखौ गायसनदों। बे गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों मिहिनेश्वर बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला सिमेन्ट-सापरि SB गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थानाय हारिमु जौस्राङा फिसा जानायनि थाखाय गोबां जेंना नुजाथिनायनि थाखायनो गासै माहारियारि आफादफोरजों मोजां सावरायलायनायनि गेजेरजों हारिमु जौस्रांखौ गुवार आरो मोजांसिन खालामनो थाखाय गोदान हारिमु जौस्रांखौ लुफिननाय जादों होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बे जौस्रांखौ गासै 87 लाख रां खरसा खालामनानै लुफुंनाय जागोन होननानै फोरमायथिबावदों बिथां मिहिनेश्वर बसुमतारीया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।